खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आसा खालामो गासैबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो दासान्दि ओनसोलाव नांनायनि बांसिन मोब्लिब बिल फैनायखौ खौराङाव मोनबाय थानाय जादों आसामनि दाब दाब जायगायावनो मोब्लिब बिलनि सायाव जानाय बेले-बेजेखौ नुनो मोनबाय थानाय जादों चिरां जिल्लानि बिजनियावबो दानफायाव मोब्लिब बिला 10,000 निफ्राय 17,000सिम बिल फैनाय जाथाया सोराङाव फैदों जाय बिला सरासनस्रा सुबुंफोरनि थाखाय गनायजाथाव नङा दानफायाव नांनायनि बारा 10 निफ्राय 17,000सिम मोब्लिब बिल फैनायखौ लानानै बिजनिनि माखासे रायजोफोरा हालाय हाफाय जानानै मोब्लिब बिफाननि बेरेखा धरना होनो गोनां जादों बिथांमोनहा थोंजोङै मोब्लिब बिफाननि मावख'गिरिनि सायाव अजद दैखांदों आरो नांनायनिफ्राय बांसिन मोब्लिब बिल लानायखौ थाबैनो सुस्रांनानै होनो दाबि खालामनायजों लोगोसे बांद्रायनाय मोब्लिब बिलनि सायाव गोख्रोङै नायबिजिरनो बिथोन होदों जाहाथे उननि समाव बेबायदि बेले-बेजे जाबावा बिसायख'थि जानायनि 72 घन्टा सिगां एबा सानथाम सिगांनिफ्रायनो बाइक रेलि खालामनायखौ बन्द खालामनांगोन बे थांखिखौ फोसावदों बिसायख'थि आय'गा आसामजों लोगोसे गासै मोनबा रायजोनि थाखाय बिसायख'थि आय'गा थांनाय 26 फेब्रुआरियाव बिसायख'थिनि अक्ट'खौ फोसावनानै होदोंमोन बेनिखायनो बे मोनबा रायजोनि थाखायबो बे आयेना समान जागोन मख'नो गोनांदि आसामाव बिधानसभा बिसायख'थिया मोनथाम खोलोबाव जागोन मोनफ्रोमबो खोलोबनि बिसायख'थिनि अक्ट'नि सानथाम सिगां आरो भट सानखालि बाइकजों हान्जा सुरनो मोननाय नङा बिसायख'थि आय'गनि बायदिब्ला माखासे जायगायाव भट होनायनि सिगां आरो भट होनाय सानखालि माखासे दुथांफोरा भट होग्राफोरखौ सिगिनो थाखाय बाइक रेलि खालामो बिटिआरनि बायजोआव थानाय धेमाजि जिल्लानि बर'ख एनडिएफबि गेजेराव बिसायख'थियाव सोरखौ मदद होगोन बेनि सायाव बेले-बेजे जानायखौ नुनो मोन्दों धेमाजि जिल्लानिफ्राय बर'ख एनडिएफबि रन्जन दैमारि हान्जानिफ्राय लानानै बर'ख एनडिएफबि एस आरो पिनि मोननै हान्जाया फैगौ आसाम बिधानसभा बिसायख'थियाव बिजेपिखौ मदद होआ होननानै बुंथिनायजों लोगोसे धेमाजि जिल्लानि बर'फोरनि माखासे आफादा बिजेपिखौ मदद होआब्ला गावसोरनि मोननो गोनांनिफ्राय थालांगोन साननानै बिजेपिनि हेंथायै रावबो खुगा बेखेवा होननानैबो खौरांगिरि मेल खुंनानै फोरमायथिदोंमोन बे खौरां फोसावनायखौ लानानै मैयानि समाव बर'ख एनडिएफबि पि गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथांनि हान्जाया खौरांगिरिफोरनि गेजेरजों खेंफोरथि होफिनदों धेमाजि जिल्लानि जनाय बियाबनिफ्राय बर'ख एनडिएफबि गबिन्द ग्रुपनि सोद्रोमाफोरा बुंथिनाय बायदिब्ला थांनाय 16 अक्ट'आव बिथांमोनहा बर'ख एनडिएफबि आर एस आरो पिनि मोननै हान्जाया बिसायख'थियाव सोरखौ मदद होगोन बेनि सायाव सावरायमेल जिरायदोंमोन नाथाय बे सावरायलायनायाव बर'ख एनडिएफबिनि गबिन्द ग्रुपआ जोबथा थांखि लानो हाथ'वाखैमोन आरो उनाव जोबथा थांखि लानो थाखाय सावरायलायदोंमोन बेनि अनगायैबो बिसायख'थियाव थोंजोङै सोरखौ मदद होगोन बेखौ थांखि लायोब्लाबो सिक्रेट एबा सिङावनो दोननानै खामानि मावलांगोन होननानैबो जयैनो थांखि लादोंमोन नाथाय जोबनाय थांखिसिम सौहैथ'यैयावनो थांनाय सानसे सिगां धेमाजि जिल्लानिफ्राय बर'ख एनडिएफबिनि आर एस आरो पिनि मोननैबो हान्जाया बिसायख'थियाव बिजेपिखौ मदद होनाय जानाय नङा होननानै फोसावनायलाय बिथां गबिन्द ग्रुपनि सोद्रोमाफोरा खेंफोरथि होनो गोनां जादों होननानैबो बुंथिदों बिथांमोनहा बेजों लोगोसेनो धेमाजि जिल्लानि बर'ख एनडिएफबि गबिन्द हान्जाया बिजेपिखौनो मदद होगोन होननानैबो बुंथिदों बिथांमोनहा बुंथिनाय बायदिब्ला गोजौआव खामानि मावनो गोनांखौ मावफुंनो थाखायनो बिजेपिखौ मदद होनो थाखाय बाध्य आरो मदद होनांगोन होननानैबो फोरमायथिदों बेनि अनगायैबो बिथांमोनहा बुंथिबावदों दि धेमाजि जिल्लानि सिङाव बर'ख एनडिएफबिनि मोनब्रै हान्जानि सोद्रोमाफोरनि गेजेराव गोरोबलायनो आरो मोनसे थांखियाव सौहैनो हायैनि जाहोनानो जाहैबाय बर'ख एनडिएफबिनि मोनब्रैबो हान्जायानो गोजौआव गुबुन गुबुन दैदेनगिरिफोर दङ गोजौनि दैदेनगिरिफोरा गुबुन गुबुन थांखि लानायनि थाखायनो बिथांमोननि गेजेराव गोरोबलायनो हायाखै होननानैबो बुंथिदों बिथांमोनहा भिडिअखौ जोबजासिम नायलांदो लोगोसे नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामदो जाहाथे गोदान गोदान भिडिअ लानानै आं फैयोबा नोंथांनाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो सनितपुर जिल्ला धेकियाजुलि बियाबनि सिङाव थानाय खौब्ला सेन्टाराव कंग्रेस दोलोखौ मदद होनो थाखाय बिपिएफनि आफादगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा फोसावदिं मेल खुंनायाव बाहागो लाहैदोंमोन बे फोसावदिं मेलाव बाहागो लानानै हाग्रामा महिलारि बिथाङा हादानाव रायजो जाबोनाय रायजो राजाफोरनो बिपिएफ आरो महाजोन दोलोआ सोरखार दानायनि उनाव हानि पाट्टा होनाय जागोन होननानै खोथा होदों
बेजों लोगोसेनो जेब्ला BPF दोलोआ BJP दोलोजों जयै सोरखाराव दंमोन अब्ला दानि BJPनि MLA अशोक सिंहाला हा पाट्टा होनायाव हेंथा होबोदोंमोन होननानैबो बुंथिदों। गुबुन फारसेथिं बावैसो सान सिगां दैमालु सेन्टाराव जानाय जाथायखौ लानानैबो BPF दोलोनि आफादगिरि हाग्रामा महिलारिया गोख्रों रावजों सोंखारिदों। बिथाङा बुंथिदों दि जों बर' हारिनि सुबुंनि बिखुङाव सासे बिहारनि अशोक सिंहाला माबोरै आखाइ दैखांनो गोहो मोनखो होननानै सोंथि खालामदों। मख'नो गोनांदि बावैसो सान सिगां फोसावदिं मेलनि थाखाय अशोक सिंहाला ढेकियाजुलि बियाबनि सिङाव थानाय दैमालु सेन्टाराव थांदोंमोन। बेयावनो लामायाव रायजो राजाफोरनि गेजेरनिफ्राय सानै लाइमोन महेश्वर दैमारी आरो मार्कुस मुसाहारि बिथांमोनहा मबाइलजों भिडिअ' खेबनानै अशोक सिंहालाव सोंथि खालामदोंमोन दि थांनाय 5 बोसोराव MLA थानाय समावबो मानो मोब्लिबनि राहा खालामनानै होआखै आरो रायजो राजानि थाखाय लामा बानायनानै मानो होआखै होननानै। बेनि सायावनो अशोक सिंहाला लाइमोनफोरनि भिडिअ' खेबनाय मबाइलखौ सेख'नानै गाज्रि राव बाहायनानै बायदि बायदि हुमखि होदोंमोन आरो सोंथि खालामफिनदोंमोन आंनाव सोंथि खालामनो नोंसोर सोर होननानै। जायनि थाखाय ओनसोलनि रायजो राजाफोरा अशोक सिंहालनि बेबायदि आब्रुथि गैयै आखुनि सायाव दुखु मोननाय फोरमायदों आरो बिथांनि हेंथायै रायजो राजाफोरा ढेकियाजुलि पुलिस थानायाव FIRबो होदोंमोन। भेरगावनि बड'लेण्ड मुभमेन्ट एक्स वार्कार एस'सिएशन आफादा फैबाय थानाय आसाम बिधानसभा बिसायख'थियाव 64 नं पानेरि बियाबाव बिथांमोनहा BJPखौ मदद होगोन होननानै फोरमायदों मानोना 64 नं पानेरि बियाबाव UPPLनिफ्राय बिजाथि गैया। 65 नं कलेगाव बियाबाव UPPL आरो BJPनि बिजाथि दंब्लाबो UPPLखौ मदद होगोन होननानैबो फोरमायथिदों बिथांमोनहा। मख'नो गोनांदि बे आफादा माखासे दाबिखौ लानानै आसाम सोरखार आरो BTC सोरखारनिसिम मेम'रेन्डाम गथायदों आरो खेबथाम BTCनि सोरखारजों सावरायलायदों होननानैबो फोरमायथिदों आरो बिथांमोननि दाबिखौ मावफुंनो थाखाय BTC सोरखारा खोथा होदों होननानैबो बुंथिदों। बेनिखायनो बे आसायै भेरगावनि बड'लेण्ड मुभमेन्ट एक्स वार्कार एस'सिएशन आफादा UPPLखौनो मदद होगोन होननानै बुंथिदों। बिथांमोननि दाबिफोरा जाहैबाय थांनाय 1987 मायथाइनिफ्राय 1993 मायथाइसिमाव बड'लेण्ड मुभमेन्टनि समाव जायफोर हारिनि थाखाय खामानि मावदोंमोन बैफोर भलन्टियार्सफोरा अनसुंथाइनि मुङाव सोरखारनिफ्राय दासिमबो जेबो मोननो हायाखै। बिथांमोनहा दासिमबो आलाय-सिलाय जानानै दङ। बेनिखायनो सोरखारा बिथांमोननो जिउ खुंनायनि राहा खालामनानै होनांगौ। बेनि अनगायैबो बे सोमावसारनायाव 1136 सुबुंफोरा जिउ खोमानो गोनां जादोंमोन। बिथांमोनहाबो मुंख्लंनि मुङाव सोरखारनिफ्राय जेबो अनसुंथाइ मोननो हायाखै आरो बड'लेण्ड मुभमेन्टआव बिथांमोननि अनगायैबो गोबां बर'फोरा पुलिस मिलिटारिफोरजों बुजादों, आइजोफोरा जिनाहारि खालामजादों आरो गोबाङानो न' सावजादों। नाथाय बैफोर जाथाय जानायनि उनावबो दिनैसिम सोरखारनिफ्राय अनसुंथाइ मोननो हायाखै होननानै फोरमायथिदों। जेनेरेल अबजार्भार आरो एक्सपेन्डिचार अबजार्भारनि नुजाथिनायाव चिरां जिल्ला बेंगिरि एबा दानि जिल्ला बिसायख'थिनि अफिसार गौतम तालुकदार बिथाङा 31 नं सिडली बियाबनि गासै बिजाथिफोर आरो चिरां जिल्लानि खौरांगिरिफोरखौ लानानै चिरां जिल्लानि जिल्ला मावख'नि न'ब्लाङाव फैबाय थानाय आसाम बिधानसभा बिसायख'थिजों सोमोन्दो थानाय माखासे गोनांथार आयदाफोरनि सायाव गुवारै सावरायलायदों। बिजाथिफोरनि भट सावगारि फोसावनाय हाबाफारिखौबो बे सावरायलायनायनि गेजेरजोंनो चिरां जिल्लानि जिल्ला बेंगिरिया फोसावनानै होयो। चन्दन ब्रह्म BPFनिफ्राय नांगोलनि सावगारि, जयन्त बसुमतारी UPPLनि ट्रेक्टरनि सावगारि, जिसया समफ्रामारिया उदां बिजाथि, हेलिकप्टारनि सावगारि, स्मृति बसुमतारी उदां बिजाथि, आनारस एबा रैमालिनि सावगारि आरो रन्जय कुमार ब्रह्म थिरनि सावगारि। चिरां जिल्ला 31 नं सिडली बियाबाव गासै मोन 40 फोथारावल' बिसायख'थि फोसावदिंनाय मेल हाबाफारि लानो थाखाय सोरखारनिफ्राय बिथोन होनाय जादों आरो बेनिख्रुइ बांसिन जायगाफोराव बिसायख'थि फोसावदिं मेल खुंनो हानाय जानाय नङा। लोगोसे बिजाथिजों लोगोसे गंब्रैल' मटरखौ खारनो होनाय जागोन आरो बिजाथिफोरा गासै सासेयाव 30,80,000 रांल' खरसा खालामनो हागोन होननानै जिल्ला बेंगिरि गौतम तालुकदार बिथाङा बे सावरायमेलाव बुंथिदों। बुहुमनि बयनिख्रुइबो गोहोगोरासिन मिलिटारि फर्सनि फारिलाइयाव भारतआ 4थि नाम्बाराव दङ। डिफेन्स वेबसाइट मिलिटारि डाइरेक्टनि मोनसे रिपर्टनि बायदिब्ला चाइनायानो बुहुमनि बयनिख्रुइबो गोहोगोरासिन मिलिटारि फर्स गोनां हादर। इन्डेक्सनि बायदिब्ला 100नि मादाव चाइनाया 82 पइन्ट्स मोनदों, नैथियाव USA 77 पइन्ट्स मोनदों, थामथियाव रासियाया 69 पइन्ट्स मोनदों, ब्रैथियाव भारतआ 61 पइन्ट्स मोनदों आरो बेनि उनाव फ्रान्स हादरा 58 पइन्ट्स मोनदों। मख'नो गोनांदि डिफेन्स वेबसाइट मिलिटारि डाइरेक्टआ बुहुमनि गोहोगोरासिन मिलिटारि फर्सनि रिपर्टखौ माखासे बिथिंनि सायाव दिहुननाय जादों, जेरै मोनसे हादराव मिलिटारि फर्सआव बेसेबां रां खरसा खालामदों
हादराव साबेसे मिलिटारिफोर दङ मिलिटारिफोरनि दरमाहानि गर एबा एभारेज आरो बे हादरनि हा बार दैयाव बाहायग्रा अस्त्रफोरजों लोगोसे निउक्लियार रिसोर्स बायदि बायदिफोरनि सायाव दिहुननाय जादों दिनैनि भिडिअआ एसेनोसै भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव गोजोन्थों